नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों दसे नुवाब्लानो। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सोरां नार्जारि आरो माइनाव। नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमबो फुल नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि क-आर्टिस्टफोरानो जादों सुनिला, रिजिता, तारुन, मिनिति स्वर्गियारि। नैबे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि भकालानो जादों तारुन आरो अनसायसुलि। नैबे भिडिअनि DOP पस्ट प्रडाक्शनानो जादों एक्टर लतिफ। लोगोफोर, दासिमबो फुल नायाखै अब्ला बिथांमोननि लतिफ क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ बे भिडिअनि डेसक्रिप्शनावबो होनानै दोनगोन। डेसक्रिप्शनाव थांनानैबो बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो भिडिअखौ लाइक, शेयार खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव जोबोद लेटै गोदान भिडिअफोरखौ आपडेट होगासिनो दङ।